दा गिबियावनो गासै मिडियानि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावबाय दा बे समाव आं ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जाय गोजोननायखौ मोनफेराखैमोन थारमाने गोसो सिङावसो साननानै दंबाय थायोमोन जे सेन्ट्रेल जेलाव बेबायदि जोंनि जोहोलावफ्रा जोबजानानै दङ आरो लोगोसे गुबुन हारिनिफोर दङ दा बेखौ ओरैनो मानसिफोरनि खुगासो खोनाबाय थायोमोन बेखौ नायनो मोनसे हाउस दंबाय थायोमोन गोसोआव हाबिला दंबाय थायोमोन आरो दिनै बे फुरा जाबाय आरो लोगोसे ओरैबायदि गोजोननाय मोनबाय जे बिथांमोननि सेहेरा पार्टी आरो बिथांमोनजों सावरायनो मोननानै माने क्लियार जाबाय नाथाय जोबथारनायाव आं बेखौल' बुंनो हाबाय जे जोहोलावफोर साननैसो धैर्य हमबावदो बिखायाव दावदाब लानानैब्लाबो गोसोखौ थिर खालामनानै थांखिसिम सौहैनो थाखाय नाजादो बेखौल'सो बुंनो हानाय जाबाय नाथाय एसे रंजाबावनो गोसो दंमोन आङो दा बाथ्राखौ बुंबाथ' लावलाङो माने जोङो बाथ्रायाव रायलायबाय थायो जे जोंखौ माइ गाब जुजाय बाहायबाय थायो बे हले दिनै सिङाव हाबनानै नुमारबाय थारैनो माने 100 आव 110% माने नंमारगौ आरो बियो खिन्थु बेखौ आं बारा बुंनो थांलिया नाथाय दिनै बिथां जोहोलावमोनजों रंजानो मोननानै बिथांमोननो दोंसेबाबो मेथाइ खोनासंहोनो मोननानै माने गोसोखौ खोब गोजोननाय मोन्दों इमोसन जादों गोसोआ बिथांमोनाबो जादों थेवब्लाबो बिनि गेजेरावनो बैसागुनि हामलायनायखौ बिथांमोननोबो बावबाय बिथांमोनाबो जोंनो बावबाय आरो जोबथारनायाव जोङो मोजाङै मोजां बयजोंबो हेन्डसेक लालायनानै खुलुमलायनानै जों दायो बिदाय लानानै फैबाय दा आं बेसेखिनिखौनो फोरमायबाय आंथ' ओरैबायदि आङो मा होनना बुङो एकदम गोरलैनिफ्रायनो आङो रिभलिउसनजों आं टाच दङ आंनि आइ आफा समनिफ्रायनो आं रिभलिउसनजों फैनाय रिभलिउसनजोंनो देरबोनाय दासिमबो दा बेवहाय बै माखासे दृश्यफोरखौ नुनानै जोंनि जाफुङैखौ लानानै जोहोलावफोरनि खस्थ' मोननायफोरखौ लानानै आङो गोबां मेथाइ लिरबाय दा जेरै हमनानै ला आंनि फार्स्ट रिभलिउसनारि मेथाइ दाउखा बिदै होनबा बयबो एसे मिथियो नङा होमबा बैफोर मेथाइफोरखौ आंनि दुखुजों गोरबो सिंजों गाबखांनानै लिरनाय जादों जे बर'फ्रा दासिमबो जे जोङो आबुं जानो हायाखै मोननांगौआ दा बैफोरखौ सिन्था खालामनानैनो दिनै जोहोलावफ्राबो जे एकर्डनि उनावबो जोङो गलांनो हायाखिसै नङा होमबा माखासे जोहोलावफ्रा दा बैसोरखौ गोसोखांनानैबो दुखु मोननानै आङो थांनाय जेब्ला जोंनि गहपुरसिम सिमाया एसे बारायदोंमोन नङा होमबा बिनि फुरथियाव आङो स्पेसियेलि आं रन्जन सारखौ टाच खालामनानै आरो गासिबो जेलाव जोबजानाय जोहोलावफोरखौ लानानै आं दोंसे मेथाइ लिरदोंमोन निस्सय बियो सानसे बेलासे मोगथां महर मोनगोन दायो आं बेखौ आंनि इउटिउब चेनेलाव आं खननानै हगारखांबाय सिगाङाव आरो जोहोलावफोरखौ जांख्रिखां होनो थाखाय गोसोखौ थिर खालामनो थाखाय मेथाइखौ लिरबाय थागोन लिरबावगोन आरो बेजोंनो मोनसे जाथिनि जुदि खामानि जायोब्ला आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनगोन आरो बेनो ओरैनो बिथांमोनाथ' आं फैजेननाय समनिफ्राय माखासे लिस्ट होदोंमोन बिथांमोना आंनाथ' बर'आव पेट्रियटिक सं गोबां जाबाय आंनिया गोबां जाबाय दा बिनि बिथोराव बिथांमोना सेलेक्ट खालामना होदोंमोन नाथाय मा खालामदों आं दहाय बुंनाया माइ गाब जुजाय होननाया माथो आङो दोंसेल' गान खननो मोनबाय बेवहाय बेनो बे आंनि फार्स्ट मेथाइ बर'नि अख्राङा दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा होननाय बे मेथाइखौनो आं खनबाय बिथांमोननि सिगाङाव आरो खनबावनो सानदोंमोनब्लाबो समा जायगा थोआखिसै दा बेसेखिनिखौल' खननानै आं फैनांबाय आरो गोजोननाय थाबाय